जोङो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ जोङो धन्यबाद होदों। जोंनि गसाइगाव ओनसोलनि मोनबा एमसिएलए समस्तियाव मोनबा सुजित नार्जारी हल बिथाङा होदों आरो बिथाङा 40टा जे जोंनि बियाब दङ 40टा बियाबावबो मोनसे मुंख्लं सुजित नार्जारीनि मुङै मोनसे अडिट'रियाम बिथाङा लुदों। बेनि थाखायनो गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ साबायखर बावदों। जोङो दिनै बावहाय गसाइगाव साब डिभिजनाव सराइबिल समस्तिनि बिराद गिदिर मोनसे कर्मि सभा मावथिफोरनि मोनसे मेल जों बेयाव लादों आरो दिनै जोङो गुमा समस्तियावबो मोनसे वार्कारफोरनि मोनसे मिट बाव लादों। मानो होनोबा जोंनि गसाइगाव साब डिभिजनाव बा गसाइगाव इउपिपिएल डिस्ट्रिक्टनि गेजेराव मोनबा समस्ति दं। मोनबा समस्तियाव मोनबाबो इउपिपिएलआ देरहानो थांगासिनो दङ। मोनबा समस्तिबो देरहानानै जोङो प्रमद बर' सारनो मोनसे गिफ्ट होनो नागिरदों आरो मोनबा समस्तिखौबो देरहानाया जोंना खाथां जाबाय, फाइनाल जाबाय। नोंथांमोना दिनै नुदों जोंनि कर्मि सभा जास्ट बुथ कमिटिनि सानै मेम्बार प्राइमारि आरो ब्लकखौ लानानैनो दिनै जायगा होथ्र'नो हालायलायै मोनसे बाव कर्मि सभा जानानै थांबाय बा जागासिनो दं। बेवहाय दिनै जोंनि हान्जानि दैदेनगिरि मानगोनां खाम्फा बरगयारी, जोंनि बिटिआरनि इएम मानगोनां राकेश ब्रह्म बिथां, जोंनि इउपिपिएल हान्जानि गायसनगिरि आफादगिरि श्रीजुत उरखावगोरा ब्रह्म सार बिथाङा नुजाफैदों। जोंनि लकेल एमएलए मानगोनां जिरन बसुमतारी आदायाबो बेयाव नुजादों। गासैबो ज' जानानै जोंहा जे 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव जे इलेक्सन जानो थांगासिनो दं, बे इलेक्सनाव जोङो हारसिङैनो सरकार दानानै प्रमद बर' सारखौहाय फिन खनसेबाव जोंनि बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय मोनसे मिशनाव जों बयबो बारसोमदों। नोंथांमोना सिगां समाव गोजोनखौ लानानै सरकार गायसनदोंमोन, मा थांखिखौ लानानै? जिहेतु जोङो गोजोनखौ गायसननो हाबाय थांनाय बोसोरब्रै खावसेयाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव 40-50 बोसोरनि जे जोंहा दाङाबाजिनि जेंना, दावराव दावसिनि जेंना, बमा बारुदनि जेंना, सिलाइनि जेंना, थिउरिया हान्जानि जेंना गासैखौबो फोजोबजोबनानै न' सावनायनि जेंना, रिलिफ केम्पआव थानायनि जेंना, गावजों गाव होसोलायनाय बुथारलायनायनि जेंना, गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांजोबनानै गोजोन गायसननानै 4 खावसे बोसोर सरकार सालायबाय। बे गोजोना जाहाथे अराय गोजोर जानो हायो, जौगानायनि लामायाव जों जाहाथे हान्थिलांनो हायो, जों बयबो बिदा फंबाय ग्रें अनलायनानै रायजो जानो हायो। बेनि थाखायनो फिन खनसेबाव प्रमद बर' सारखौ जोङो चिफ बानायनानै इउपिपिएलनि सरकार बानायनो नागिरदों 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव।